खुलुमबाय दिनै आं खैराबारि हादाबनि रादाबखौ आं बुथुमनो सानदों बा नोंथांमोननो मिथिहोनो सानदों गुबुन गुबुन बिटिआरनि ओनसोलाव दिनैनि सानाव बेसेबांबा गाजा गोमजायै खुंनायखौ जों नुनो मोनदों बायदि हाबाफारिजोंहाय जेरैबायदि दिनैनि 27 जानुवारिया जाबाय BTR Accordनि सान आरो बे BTR Accordनि सानखौहाय बर' हादाबावहाय जोबोद गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनदों बेबायदिनो थिग जोंनि खैराबारि आनसलिकआवबो बै सक्तिनि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनदों बेखौनो आं दान्दिसे नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों फैदो बिदिब्ला नायनि बेबायदि रादाबखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय आरो शेयार खालामनो थाखाय कमेन्ट होनो थाखाय गुरै खावला होबाय बिदिब्ला बिदिखौ बिहोनो लाखिबाय गोजोन्थों खुलुमबाय।